दिनैहाय आङो बे बासबारिनि लालमाथि गामियाव दङ। बेहाय जोंहा पर्बजरा डिस्ट्रिक्ट ब्रह्म धर्म कमिटिनि टार्मिनेटिं कनफारेन्स जादों। बे 114थि जोंनि जे टार्मिनेटिं बे कमिटिया, ओमफ्राय नैथि लाइमोन आफादनि, ओमफ्राय थामथि आइजो आफादनि आरो गुथि प्रसा संसदनि जोंनि बे कनफारेन्सआ जादों। बे कनफारेन्सआ मैयानिफ्राय जादों 7 आरो 8 जानुवारि 2020। माखासे रिजुलेसन लानाय जादों। बे रिजुलेसना मेनलि जोङो मोनसे लादों जे गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ जिहेतु रुपसियाव महात्मा गान्धी फैनायाव प्रथम जोंनि बर'नि कालसारखौ दिन्थिहैदों, बेहाय जोंनि दानाय लुनायखौ दिन्थिहैदों, बेहाय बियो एटेन्ड जाहैदों। बेखायनो जोंनि रुपसिखौ गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि नामाव दोननांगौ होननानै रुपसि एयारपर्टखौ बेखौ जों मोनसे रिजुलेसन लादों। बेखौ जों सेन्ट्रेलावबो दैथायगोन आरो बेखौ स्टेट गभर्नमेन्टआवबो दैथायगोन। दाखालि सर्बानन्द सन'वाल फैनायाव जों बेखौ मेम'रेन्डाम होखाबाय। हाग्रामा महिलारि जोंनि बिटिसि चिफ बेनोबो मेम'रेन्डाम होखाबाय गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि नामै एयारपर्टखौ नामकरन खालामनांगौ होननानै। आरो मोनसेया जाहैबाय श्रीमन्त शंकरदेबनि बायदि कलाक्षेत्रखौ जेरै बानायदों, जोंनि गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि नामावबो गुरुदेव कालिचरन ब्रह्म कलाक्षेत्र बा कालचारेल कमप्लेक्स काजिगावआवनो बानायनांगौ होननानै जों मोनसे रिजुलेसन लादों। बेनिफ्राय जोङो जे 4 जानुवारि 4 जानुवारिखौ जोङो गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ जिहेतु साइमन कमिसनाव मेम'रेन्डाम होनानै बर'नि आइडेन्टिटिनि थाखाय, बर'नि ट्राइबेल डेभेलपमेन्टनि थाखाय, बर'नि पलिटिकेल सेफगार्डनि थाखाय जेनाखि डिमान्डफोर होदोंमोन, बे डिमान्डखौ गोसोखां सान हिसाबै लानो थाखाय जों 4 जानुवारियाव मोनसे जयग' होनानै बिथां मानगोनांखौ जोङो मोनसे गोसोखांनायनि मोनसे सान फालिनो नांगौ होननानै जों बेखौ रिजुलेसन लादों। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जोङो जोंनि जेनाखि अर्गानाइजेसनफोर, बे अर्गानाइजेसनफोरखौ फोथांनो थाखाय जोङो माखासे सेमिनारफोर खुंनाय जाथों आरो गामि गामि मबिलाइज खालायनाय जाथों, बेखौ जों गोख्रोङै लादों। आरो माखासे जोंनि बे बर' जाथिनि गाज्रि हुदाफोर, जौ लोंनायखौ नागारनांगौ, हाबा हुखायाव जौ लोंनायफोरखौ नागारनांगौ, बेफोरखौ आगोलावनो रिजुलेसन लाखानाय दंखायो। आरो बे श्राद्धफ्राव फैसा सारनायफोर, बे गाज्रि हुदा, बेफोरखौबो जों नागारनांगौ होननानै लादों। जिहेतु गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ जोंनि बर' जाथिनि डेभेलपनि थाखाय, उन्नतिनि थाखाय, बा जोंनि बर' जाथिनि सेफगार्डनि थाखाय, बा बर' जाथिनि इउनिटि डिसिप्लिननि थाखाय मानगोनाङा जोंखौ फोरोंलांदों। बिथांनि आदर्शआ जोंनि बर' जाथियाव गोहोम खोलैदों। नङामोनब्ला गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ जोंनि ब्रह्म धर्मखौ लाबोनानै बर' जाथियाव फोसावामोनब्ला बर'आ गासिबो लासै लासैनो सरनिया जाबायमोन, हारसा जाजोब्बायमोन। माबा जाथियाव जोंनियाव बे काजिगाव एरियायावनो माखासेया जोंनि बे जेन'बा फानबारियाव नङाबा नैबे आलमगन्जफ्राव गासिबो बर'आनो बांगाल जाजोब्बायमोन सोरबा सोरबा, ओमफ्राय सरनिया जाजोब्बायमोन। बासोरबिनि एखानो गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ बिदिनो बासायदों। दस्रा जायगायावबो ओजों कार्बि आंलंसिम गवालपारा गासिबो बेराय मानगोनाङा जोंनि बर' जाथिनि थैनाय थांनायखौ सिन्था खालायनानै ब्रह्म धर्मनि नामै समाज फोसाबनायखौ लाबोदों। आरो राजनितियाव बिथाङा मानगोनां जोंनि जेनाखि आगुनि मन्त्रि रुपनाथ ब्रह्मखौ मिनिस्टार खालायलायनानै जोंनि बर'नि थाखाय माखासे बेल एन्ड ब्लकखौ बिथाङा गभर्नमेन्टखौ, आसाम गभर्नमेन्टखौ मानिहोनानै बे बेल एन्ड ब्लकखौ बासायनानै लाखिदों। बेहायनो बे हिसाबै आरो बिथाङा डिमान्ड खालायबावदोंमोन, बर'आ दा जों डिमान्ड खालायबाय थानायबायदि एबसुआ बे बा जोंनि बिएलटिआ डिमान्ड खालायनाय बायदि गुरुदेबआ गोदोनो जोंनि जेनाखि बर'फोरनि थाखाय मोनसे रेजिमेन्ट नांगौ होननानै बिथाङा आगोलावनो डिमान्ड खालायदोंमोन। बेहाय खिन्थु जोंनि बर'फ्रा बे रेजिमेन्टआव, बे फर्सआव बारा 200 जनानो थाङाखैमोन। दा बिदि मोनैनि थाखाय बे रेजिमेन्टआ फेइलार जादों। जिहेतु बिथाङा बै समावनो
गासिबो सिन्था खालामखादोंमोन। फार्स्ट साइडनेसा बे ओरैबायदिमोन जे बर'नि भबिष्यता बोरै जागोन, बर'आ माबोरै थांनानै थागोन, बेबायदिखौ सिन्था खालामनानै मानगोनाङा गुरुदेबा साइमन कमिसनाव सारा इन्डियायाव साइमन कमिसनखौ रिजेक्ट खालामदोंबाबो गुरुदेबा बेखौ रिजेक्ट खालायालाबानो शिलंआव थांनानै मेम'रेन्डाम हैदोंमोन। बिनि फार्स्ट साइडनेसा जोंनि बर' जाथियाव निस्सय गोहोम खोलैयो आरो सब धोरोमनि मानसियानो गुरुदेबखौ मानिनाया खुब दरखार। खारन बर'खौ बासायनायानो गुरुदेब कालिचरन ब्रह्मआसो। गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जुदि बांगालाव हाबनाय सरनिया लानायखौ बासायामोनब्ला बर' जातिनि अस्तित्वआनो थालामोन, बर' जातिनि कालसारानो थालामोन, बर' जातिनि आइडेन्टिटियानो थालामोन। दा बेखायनो जों सानो जे हुल एस बर' हिसाबै, बर' जाति हिसाबै गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौ नि जिउ खौरांखौ फरायनाया मोजां, बा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जिउ खौरांखौ एसे स्टाडि खालायनानै बर' जातिनि थाखाय बेसेबां गोहोम खोलैदों बेखौ साननाया मोजां। खारन गुरुदेब बे आदर्शखौ लानानै शिक्षायाव बर'फ्रा थायाबा प्रथमखौनो गुरुदेबा शिक्षाखौ गुरुत्त होदों। बे शिक्षाखौ गुरुत्त होनानै डिसिनाव गवालपारा डिस्ट्रिक्टनि डिसिनाव मेम'रेन्डाम होलायनानै 30,000 थाखा लाबोलायनानै बिथाङा स्कुलफोर खुलिदों। प्रथम गुदि फरायसालिफोरखौ खुलिदों। ओमफ्राय थिपकायाव MP स्कुल बा बालिका बर्डिंबो खुलिलायदों। बे स्कुल खुलिनायावबो बिथाङा निस्सय आदर्श, नङाबा जोंनि उन्दैफ्रा, जोंनि मानसिफ्रा, जोंनि गथ' गथाया बे समाव स्कुलनि बा शिक्षानि मुल्यखौ बुजियाखैमोन। थेवब्लाबो गुरुदेबा होनदों जे शिक्षा गैयाबा खुनु जातियानो, खुनु हारियानो जौगाखांनो हाया। ओंखायनो शिक्षाखौ मेइन आसोल बिथा होनानै बिथाङा शिक्षानि गुरुत्तखौ होदों। बेनि उनाव जोंनि समाज संस्काराव बिथाङा जेनोखि बर'नि पान्डुलिपिखौबो सोदांदों आरो पान्डुलिपिखौ बिथाङा दानानै होदों। बर' समाजाव जाहाथे थांनानै थानायाव नांलाय खमलाय जाया, बिसाराव जाहाथे बे जायगानिफ्राय बै जायगायाव गोरोबलायै जाया, सब जायगायावनो जाहाथे एखे बिसार धाराजों, एखे सिन्था धाराजों बिसारफ्रा सोलिलायो। जोंनि दाय दस मावनायफ्रा, गाज्रि हुदा मावनायफ्रा, हाबा हुखाना गासिबो जाहाथे माबाजों जायो, मोनसे प्रिन्सिपालजों जायो, मोनसे ल'जों जायो हिसाबै बे मानगोनाङा पान्डुलिपि दादों। आरो बुंनो थाङा सभा खालायदों। बिथाङा ओरैबायदिमोन जे खुनुदिन मानगोनाङा ब्रह्म महासभा होननानै लिंफेराखै। सब महासभाखौनो बिथाङा बर' महासन्मिलन होननानै लिरदों। बेहाय बुजिनो हायो जे बेनि सिन्था धाराया फुरा बर'नि थाखायल'मोन। ब्रह्म धर्मखौ लाबोदोंबाबो, ब्रह्म धर्मनिखौ बिसिबां गोसो होदोंमोनबाबो बिथाङा गाव हारसिङै एरामेन्सि भाबै धर्मखौबो प्रसार खालायाखैमोन। प्रत्येकआवनो मोनसे महासभा खालायलायनानै, महासभानि थ्रुयै प्रत्येकनि मदद लानानै मानगोनाङा जिखुनु डिसिसनखौ लादोंमोन। दान्थे बिथेन्थानि बिथोरावबो डिसिसनखौ लानानै बे जेनोखि आदर्श, बर'नि जौगाखांनायनि जेनोखि उद्देश्य, बेखौ बिथाङा जाफुंहोनो थाखाय गोहोम खोख्लैदोंमोन। आरो माबादोंमोन आरोखि, सिन्था धाराया बेना फार्स्ट साइडनेसा बिराद गोग्गो, गोथार आरो गोजोंमोन। जों बेखौनो बुंनांगौ। जों बर' जातिया थांनानै थादों। बे धोरोमखौ नों बाहेरानिफ्राय लाबोदोंबो होननो हाया। बेहा गुरुदेबा माखासे एक्सट्रा आदर्श दङ बर' जातिनि थाखाय। बे प्रत्येक धोरोमानो, ख्रिस्टानाबोथ' बाहेरानिफ्राय लाबोनाय, बेथ' हजोंनिफ्राय लाबोनाय, जेरुसालेमनिफ्राय, आरो नैबे जेन'बा मक्का मदिनानिफ्राय लाबोनाय बांगालाबोथ' जोंनि धोरोमखौल'नो बाहेरानिफ्राय लाबोदों होननाया बे जुक्ति नङा। ख्रिस्टानफोरनाबो बाहेरानिफ्राय लाबोनाय, दस्रा धोरोमाबो जेन'बा सत्संगआबो हनै बिहारनिफ्राय लाबोनाय। बे हिसाबै जोंनि ब्रह्म धर्मखौ माखासे जेनोखि होनदों बे बाहेरानिफ्राय लाबोनाय, बे नङा। बे जानो हाया। धोरोमा मोनसे जायगानिफ्राय प्रसारो। सानखौनो जोङो मेइनलि जोंनि ब्रह्म धर्मनि आसोल गुरु होननानै साननानै लायो। थारमाने सान नङाबा जोंनि धर्मआव, जों बुजिनायाव, बारबो बारा, अखाबो हाया, जिउआबो सोलिनो हाया, बिफां लाइफाङाबो रज'आ, खुनु जिउआनो, लाइफ माने खुनु जिउआनो बेहाय लास्टिं जानो हाया। बेखायनो जोङो सानखौनो जोंनि गुरु होननानै साननानै लायो। इसोर, थारमाने इसोरा सासेल'। बेनि बादै पुर्न ब्रह्मनि बादै जोंनि ब्रह्म धर्मआव रावबो आरो पुर्न परम ब्रह्मखौनो मानियो। जोंनि आत्माखौ मानियो, परमात्माखौ मानियो। आरो बे आत्मा परमात्मायानो जोंना ब्रह्म। बे ब्रह्म हिसाबैनो जोङो टाइटेलखौबो गोदो गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ, दानि रामदेबनिफ्राय बिसोर होनदों, बाब बे जायगायाव
ब्रह्म होननाय मानसि दं बा ब्रह्म धर्मनि मानसि दं जे ब्रह्मखौ जों गोदो बैदिक जुगनाव मोनबोदोंमोन जे ब्रह्म बे यज्ञ होनाय हुदाया बैदिक जुगनिफ्रायनो दंमोन बे हुदाया नोंसिनि बर'फोरनि बिथोरावसो दङ बियो अनेक गोजोनथाव खोथा बेनिफ्राय बियो माखासे समाव जोंनिफ्राय माखासे सात्रबो बिहरबावदोंमोन फोसावजाबाय प्रथमखौ आसामाव लादों शंकरदेबखौ श्रीमन्त शंकरदेबखौ प्रथम गुरु हिसाबै लादों किन्तु नैथि गुरु हिसाबै जोंनि बर'नि गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौनो लादों आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्म नङामोनबा असमाव बे असमिया मेडियामाबो जायामोन गुरुदेब कालिचरन ब्रह्मआसो असमिया मेडियामखौनो बांलानि बादै असमिया मेडियामानो आसामाव सोलिनांगौ होननानै बेसो डिमान्ड खालामग्रोदों प्रथम दा बेनिफ्रायनो जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टआथ' फुराफुरियै बांलासो सावरायोमोन बांलासो रायलायोमोन दा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जायनाखि डिमान्ड बे डिमान्डनि थाखायसो बेनि जेनाखि गाबख'नाय बेनि गाबख'नायावबो असमिया मेडियाम जानाया मोनसे गोहोम गोलैदों कालिचरन ब्रह्मआ इसिबां खामानि मावदों जे उइदाउट एनि ब्लाडसेड थै गरसे गहोआखै गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ ट्राइबेल ब्लक लाबोदों जोंनि एसटिनि थाखाय ओमफ्राय जेनाखि मिनिस्ट्रियाव माबा लेजिस्लेटिभफ्राव माबा मोनसे सिट जोंनो खथा दोननांगौ बेकलग दोननांगौ बेफोरखौ दाबिनायानो प्रथम गुरुदेब कालिचरन ब्रह्म खिन्थु सिंगेल पार्सन गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ हारसिङैनो बेराय धोरोम फोसावनायनि लोगो लोगोनो बर' समाजनि थाखाय अनेक जिनिसखौ गाबख'नानै लाबोदों बे गाबख'नानै लाबोनाया दिनैसिमबो बर' समाजाव बर' जाथिनि थाखाय इमप्लिमेन्टेबोल दा बिटिसि बिनायनि जाहोनाबो बेनो बिटिसि बिनायाव बे गोहोमाबो बेनो नङामोनब्ला बिटिसि बिनायाव नोंस्रा बर'आ मा परिचय दं मा कालसार दं होननानै जोंनि जेनाखि आन्दलन बेहायबो मोनसे माबा फैदोंमोन जे नोंस्रा कालसाराव मा दं नोंस्रा मा कालसार आइडेन्टिटि दं नोंस्रा मा बायल' दं ट्राइबेल हिसाबैथ' एक्सट्रा बायल' थाखायो जे गावबा गाव न'खर सालायनायाव प्रत्येक ट्राइबेलानो मोनसे ल' नियम खानुन थायो बे जाहैबाय बायल' बेखौ जोङो फान्दुलिपि हिसाबै खुलिनानै बेखौ बे बर' आन्दलनाव बे फान्दुलिपिखौ होनांदों गुरुदेबनि फान्दुलिपिखौ ओमफ्रायसो बर'आ आलदा सिक्रिटि नोंस्रा आलदा मोनसे नियम खानुन दं आलदा कालसार दं आलदा ल' एन्ड रेगुलेसन्स दं बेफोरखौ फोसावनो हादों बेनिफ्रायसो जोङो एसे सिक्रिटि मोनदों दा गुरुदेबनि जेनाखि बिथिं जे सस्स'ता बे सस्स'ताखौथ' गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ 100 बोसोर आगोलावनो होनलांदों जे बर'आ साब सिखुन थानांगौ बर'आ लेखा रोंनांगौ साब सिखुन नै मदि गभर्नमेन्टआ दाख्लैसो बेखौ सारा इन्डियायाव फोसावदों किन्तु गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोंनि ब्रह्म समाजाव ब्रह्म धर्मआव बेखौ फोसावलांखादों साब सिखुन थानांगौ होननानै दा बेखायनो बे आदर्शखौ आङो बयबो जाहाथे बर' हारिया बर' जाथिया गोसोखाङो आरो बेनि आदर्शखौ लानानै मावफुंलाङो होमबा जाथिया डेभेलप जागोन बा उन्नति जागोन जों माबा मोनसे डिमान्ड खालायनायाव इउनिटि जागोन ओमफ्राय ज'यैनो जेखि दाबि दावा मावा मानो बे साक्सेसफुल जागोन।